लोगोफोर दिनै नै जोङो सोरगोफुरि पिकनिक स्पटनिफ्राय सोरगोफुरि हाजो फारसे बेक जाफिनबाय। बर' गामि गेजेर गेजेर हाजो सेर सेर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हे गाइस जों मोनफैबाय दायो हाजोआव एकदम गोजौ हाजोआव गाखोलांनांगौ। बेहाय गोजौआव माने आबाद मावना दोनदों आरो बर'फ्रा आरोना। बेखिनि हाजोआ माने जोंनि बड'लेण्ड एबा बिटिआर आव गोलैयो बा आसामाव गोलैयो होननानै जों सानना जोंहा दं दा गोजौआव जों गाखोलांसै गाइस नायलांबाय थाबानो जाबाय। बै गोजौआव जोंनि बर' मानसिफ्रा माने गोजौआव आबाद मावहैदों आरोना। जों बेखौनो माने नायनो थाखाय बिराद माबा जानानै दंमोन, गोसो जानानै दंमोन। दा बेखौ जों नायहैनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। Oh my god, बिराद गोजौ आयु। Oh my god, awesome. Wah, bah. Wow, bibar bari. ओरैबो दोंसे थांजायो नामा? बिजोंबो थांजायोथ' आरो। आयु हायालै बिसोरजों। डेन्जार होलांबाय माखासेया। मेंबाय आयौ 50% मोनफैबाय। यार अबे नै बे खन्दआव मोनसे सिबिं आबाद मावदों आरोना। गाइस देखो वो व्हाइट कलर व्हाइट दिख रहा है जो। ओमफ्राय ओरैजाय हम जो नहा रहा था वो नदी आरो गोजौआव थांबावनांगौ। और ये वाव आरो गोजौ दंबावो। वाव दिस इज रियेलि सोरगोफुरि यार। हेल' ओरैबायदि गोजौआव दंफैयोना एकदम बहुत गोजौआव सोरगोआव, जेरै सोरगोफुरि ओरै सोरगोआव दंफैयो आरो ओरैबायदि गोजौआव। दावखोलांबाय थानोसै ओरैजाय। मेंबायलै बयजोंबो गालांजाबाय आं। फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बिराद मेंबाय। दावखोलांबावदोलाय दाना आरोबाव। वाह मादै मोनाव थांसै। वाह मादै मोनसे मोनफैबाय। आयौ नायलाय खेम दंबावो। खेम दंबावो नै गोजौआव दङलै ओरैबायदि गोजौ हाजोआव आरोना। नुफेरा नुदोंमोन बिसोर बेखौनो मिनिगासिनो। बोसोरनिफ्राय मावगासिनो बेयाव। बोसोरबायानो जाबाय नै मालाय। बेलेगफोरा मावा रावबो मावा। ओमफ्राय मादै बे हाखौ मोनथारगोन ना ओरैनो दसेनि थाखायल' बायदि? मोनथारा बेयाव माबा माबिसो लाबोयोमोन दिनाव सरखार। सोरो? सरखारनि मोनसे खोनादों बेयावनो जागोन आरो ना। स्पर्ट कलेजखौ बेवहाय गायसनगोन होननाय खोनादों आरो ना। बिटिआर रेकर्डआव फैनाय। ओमफ्राय बे नानिमोनखौ नायलाय इमान गोजौआव दंफैयो बिसोरो। आरो जों आंहा आरो गैला सैमा हां लानायनि माया बेसेबांसिम हां लायो। नैबे गोरबो बिखायाव सौगासिनो माने हार्टआ ओरैबायदि सौदों आंना। दा बुंसै नाथाय बे उन्दै उन्दै हिन्जावसा नानिमोनखौ नायलाय इमान गोजौआव दंफैयो। खोनादों सोरगोफुरि। ओमफ्राय नोंथांमोना एसे खोनादों जानो हागौ माने बे जायगायावनो स्पर्ट कलेजखौ बिटिआर रेकर्डनि दारा फैनाय बे स्पर्ट कलेजखौ बेवहायनो गायसनगोन होनना खोनानो मोन्दों आरो ना। बिराद गोजौ हाजोसो बियो माने बहुत गोजौ हाजोआवसो दंफैयो जों माने। बे हायेन नङा बेयाव आं नुदों हायेन बायदि नुदों माने बेनिफ्राय खिन्थु बहुत गोजौ हाजोआव दंफैयो आरो जों। नैफोरबायदि केम लुना थाफैयो आरो बे जायगायाव माने। हाग्रा माने बे सिबिं हाग्रा। गावबा गाव केम लुथारो जायो।
बेसे बुरजा दङ सासे मानसियाव दोङोलै गिदिर गिदिर दोङो सासेयाव बिगानै बिगाथाम हाया ग्रुप जोंबो फैनांगोन रायाव बानलु गायनो ना बानलु गायनो लायलायो दिसिफोराव बेयावथ' ट्रेक्टर गाखोखायो बेयाव बेनिफ्राय गाज्रि गोजौआव ट्रेक्टर दैखाङो हेन्ड ट्रेक्टर दैखांनो हायाखै दायो दैखांनो होबाय थादो हायाखै हायाखै ट्रेक्टर गिदिर हायाखै गिदिरखौ लाबोनो हागोन दां लाबोनो हायाखै गिदिरखौ हागोन गिदिरखौ हायो हेन्डखौ हाया हेन्डखौ हाया गिदिर हायो बेखिनियाव गाखोनो हाबाथ' बेसांथो मा गोजौखाय बेनो बिलकुल डेन्जारेसआव दंफां फैयो नायनायाव गाव गाखोनायाव गाहाय बायदि मोनदों थारमाने ओरैबायदि फिल खालायो बे माने मोनसे हायेनसो आरो जेनेबा ओमफ्राय हायेननिफ्राय ओरै गोजौआव माने हाजो दं जाहैबाय आरो जेनेबा खिन्थु नाथाय खोथाया बेबायदि नङा बे जाबाय हाजोसो बे जाबाय हिल्स एरियासो बेयो ओमफ्राय हिल्सनिबो बे हाजोनिबो हाजो आरो गोजौ स्टेप खालामबाय थायो नालाय हरै ओइ रोमै रोमै नुहुरनाया एक्सुवेलि केमेरायाव नुवाखै बे हाजो जाहैबाय ओइलाय बे रोमै रोमै आरोबाव बेनिफ्राय जौसिन आरो बे सोरगोफुरि बे बेसेबांबा गोजौ हाजोआवबो मोसौ दंफैयो ओरैबायदि आरो दा जों बे लामाजों थांसै 18 बिगाखा ने आदा बै बेसरसो नामा इयो हाना सिबिं जाब्रा सिबिं हो सिबिं दा नोंसिना उबिजा निजा बै सिबिं होयो जाबनो दोननाया ओरैजाय थारमाने ओरैजाय खेथियानो गोजा ओरैजाय अमालाय गैया अबिनि आदामना खावनि आदा अबिनि खावबनि अ दे मोजाङानो बेयाव थायो होमबा न' बेबायदि थाफैयो जोंनि बर' मानसिफोरा माने बेवहाय बे उन्दुग्रा जोंनियाव 6 जन थायो आरो न' थांलाय फैलाय खालामो आरो ओरैजाय जानाय लोंनाय माबायाव थाफैनानै 18 बिगानो सिबिं हाया मोना सोरां मोनाबा गावबा बिगा आरो ना सोरबा 18 बिगा बानलुफ्रा मोजां जाफिरनाय गायफेरदोंना गायफेराखै बानलु गायफेराखै बेनो फार्स्ट आरो ना बेनो फार्स्ट नोंसिना मा नोंसोर गावनो दानस्रांना लादों ना बन्दक सिस्टेम लादों दानस्रांदों आरो मोजां दा नोंसोर बे प्लेनखौ बेंबाय बरियासो ओरैथ' हाजोखौनो बेंलाजोब्बाय ओरैथार हाजोआ थाफैथ'वाखै आं बैथिं मै अमा ओंखारला फैयो सपायदिनि ओरैनो हाजोआ बिदि आबाद मावनो ओमफ्राय बेयाव ओंखारफैग्रा नुस'ना ना नोंसिना प्लेन जाबायना ओमफ्राय ओरैनो दानस्रांबाय सावबाय सिखाजों दानस्लायबाय जावख्लाबाय बिदि आरो बेबायदि जादों जासाबदों आरो बेनिफ्राय मा नांगौ बयबो मोसाब्रा देलाय जाबायलै सोरखौ सिबिं होनो नामोन सिबिं खामाथो ओइ लामायाव ओरैसोना ओरैसोब्रा बेसर सानदोंमोन लामायाव बिदि जाखो बेसर बायदिसिना नुदों आंबो एकदम बेसर बायदि नुखादों सिबिं गोजालै नों इउटुबार जाग्राया मा एक्सुवेलि बे जायगायाव मोसौआ बोरै दावखोखोलै इमान गोजौ हाजोआव मानसिनिफ्राय जौसिन यार ओरैबायदि सिबिं जादोंना मास्टार पार्टिनि नामा नैबे सिबिङा हायालै बिनि सिबिंजों आयु टिचार कमिटिनि टप जाखागोन बिसोरो ओमफ्राय बैयाव मानसिफोर दङ दा आयु मेंसो गारबायलै ओमफ्राय ओरैजाय नाहरदो जोंनि हायेनखौ एकदम गाहायाव सोरगोफुरि जेरै सोरगोफुरि ओरै सोरगोफुरि वाह औ थारमाने गाइस नै बेफोरबायदि हाग्राखौ माने सिफायनानै बयबो नै बेफोरबायदि प्लेन खालामनानै आबाद मावदों आरोना नैबेखौ नाय ओइफोरबायदि हाग्रामोन बेफोरो ओमफ्राय ओरै नाहरदो हाब सानैया ओरैबायदि जायगायाव थाबबाय आरोना ओइ बे प्लास्टिक गोथाङाव बै गोथां प्लास्टिक नुहुरनायाव हाला जाहैबाय दावखोनो बिसोरो ओंखाम उखैनानै हाजो सानि ओरै फैदोलै हर थांसै बर' गामिया ना बिसोरो जों दा गिदिं फैनाया दखानाव हाबनाया बैफोरनो आरो नै बे हाग्रा बारि ओरैजाय ओरै थांबावनांगौ दंमोन दंनायालाय ओइ खन्द' एकदम ओरै सब दखल खालामजोबनाय आरोना ओरैजाय लेट्स गाइस गिदिंनानै दायो मोनाबाय
न' फारसे बेक जाफिननायनि टाइम जाबाय दा एकदम नैबेहाय मोनसे केम्प मोनबाय आरोना जोंना बर' मानसिफोरनि जोंनि बर' मानसिफोरनि लाइफआनो बेबायदिनोसै हादान सिफायनाय आबाद मावनाय जानाय जोबोद दुखुनांथाव गुबुन हारिया साख्रि बाख्रि लानानै टाउन सोहोराव आराम थायोबा जोंनि बर' मानसिफ्रा बेबायदि हाग्रा ओनसोलाव माने नाम्बार वान बेबायदि बहुत खस्थ' खालामनानै माने माबा खालायो केम्प लुयै लुयै थाफैयो आरो बेवहाय